सेथि बर' सुबुं आफादनि जि सेथि बोसोरारि जथुम्मा बेयो फैगौ जानुवारि दाननि 7, 8 आरो 9 आव जागोन। बिनि बानजाय आफादजों जोङो दिनै गाहाय आफादा जों सावरायफैदों जे बिनि जायफोर मावनाय हाबा बेखौ जोङो नायदिंफैदों। जोङो नुदों फ्राय 80 जौखोन्दो बेयाव जाबाय। 20 जौखोन्दो जि दंबावो बेखौ जिहेथु जोंनि आखायाव गाबोन सानसेनि सम दङ, बे समनि गेजेराव मावफुंजोबनो हागोन होननानै जोङो सानदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्मायाव गुबुन गुबुन बोसोरनि बायदियैनो एबारबो 3000 जि थान्दै बिथांमोनहा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो खाथिनि रायजो मेघालय, अरुणाचल, त्रिपुरा आरो वेस्ट बेंगल बिनि थान्दै जों बाहागो लाफैगोन। आलासि थान्दै महरै नेपाल आरो बांलादेशनि आलासि महरै जोंनाव बाहागो लाफैगोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो मोनसे खोथाखौ जोङो आफादनिफ्राय फोरमायनो लुगैदों। आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि गेवलां मेलाव 9 खालाराव फैनाय खोथामोन, खिन्थु जोङो बे हाबाफारिखौ एसे सोलाय सोल' खालामनानै बिथाङा 8 खालारावनो जोंजों हाबाफारियाव बाहागो लाफैसिगोन। बेखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मोनथिहोनो लुगैदों। आरो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जों 9 खालाराव आसामनि मानगोनां सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जों थागोन। आरो 8 खालारावनो मोनसे हाबाफारि जि बिजाब बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा जों थागोन। आसामनि मन्थ्रि मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङाबो जों थागोन। बेनि अनगायै गुबुन गुबुन दल संगठन आरो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। हांख्रायनाय लेखायै बिथांमोना जों बाहागो लानायनि बाथ्राखौ बुंदों। बेयाव मख'नो गोनां जे 9 खालाराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जों आलासि महरै बाहागो लानांगौमोन, खिन्थु बिनि हाबाफारिखौबो एसे सोलाय सोल' खालामनानै बिथाङा जों 7 अक्ट'नि जोंनि जि थान्दै मेल, बे थान्दै मेलावनो बिथाङाबो जों बाहागो लानो खोथा होदों। आरो बिनि अनगायै जिखिनि रायजो राजाफोर दङ बयखौबो जोंनि नैबे जथुम्माखौ आबुङै जाफुंसार होनायनि थाखाय जों बाहागो लानो थाखाय बे सानथामनि हाबाफारियाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों खावलायनो लुबैदों।